खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेला नोंथांमोनखौ सल'मा फरायथिनाय हाबाफारियाव बरायनानै लाग्रोबाय। दिनै नोंथांमोननो लाबोदों 14थि खोन्दोखौ। नोंथांमोनहा सल'मा फरायनायखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट होनो दाबाव। लोगोसे नोंथांमोना बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। 14थि खोन्दो। बान्दुआव थानाय सिटी कलेजाव जेराव सिमाङा दासान्दि एसिस्टेन्ट प्रफेसर खामानि मावगासिनो दङ, बे कलेजावनो माइनावआ पलिटिकेल साइन्स बिफानाव लांदां जानाय पस्टआव एप्लाइ खालामना दिनै इन्टारभिउ होखांबाय। पस्टआ ST रिजार्भेसनखामोन। केन्डिडेटफोरा 10सोल' दंमोन। इन्टारभिउखौ होखांना गावखौनो गोसोखौ गोजोननाय बायदि मोन्दों, देरहानाय बायदि मोन्दों। रिजाल्टआ सप्तासे उनाव होगोनखौ प्रिन्सिपालनाव सोंना लाखादों आरो नटिस बर्डआवबो होखादों। सप्तासेनि उनावसो रिजाल्ट होगोनखाय साननैसो न'आव थांनाया मोजां सानना इन्टारभिउ होखांना सिदा बास स्टेन्डआव थांनानै तेजपुर बास गाखोहैबाय। सप्तासे उनाव दिनै एपइन्टमेन्ट लेटारखौ लाना गोसो खुसियै मिनिब्ला जइन जाफैदों सिटी कलेजाव माइनावआ। जइन जाखांना बयजोंबो सिनायथि जादों। बयबो टिचिं स्टाफजों सिनायथि जालायदों माइनावआ। सिमांजोंबो कमन रुमाव सिनायथि जादों। बर' सिख्लाखाय बांसिन मोजां खाथि सिनायथि जानो नाजादों सिमाङा। माइनावआ बर' स्टाफ होननानै सिमांखौ मिथिना खाथिसिन मोजांसिन सिनायथि जासिनदों। मबाइल नाम्बार होलायदों। सिमाङा माइनावनि मबाइल नाम्बार लादों आरो माइनावआबो लादों बिनि नाम्बारखौ। सानैबो मोजां लोगो जानो नाजादों दसेनो। बेबादिनो सानसेया सिनायथि लालायना सान थांबाय माइनावआ। लोगोनि भारा रुमावनो भारा न' मोनसान्दि थाथ'नो सानदों माइनावआ। लोगोआबो जेबो अजद गैया। सानैबो ज' खरसा खालामलायना जादों। मोनायाव ओंखाम जानायाव माइनावनि लोगो रजिया बुंबाय, नोंहानो मोजां जादोंहाय, थाब साख्रि मोनखाबाय आरो थाब हाबा जादोबो। रागब्ला हले सेंग्राफ्रा नायखाया, जंखायो एसे। आं बेफोरखौ जेबो साना, आं जिउआव हाबा जाला। माइनावआ बाथ्राखौ फोजोबदोंल'। बेहायनो माइनावनि मबाइलाव कल फैयो। हेल' माइनाव, आं सिमां बुंदों। मा खबर? माइनावआ ओंखाम जानानैनो रिसिभ खालामबा मबाइलनि सिमांनि गारांखौ खोनाबाय। आं मोजाङैनो दं सार, ओंखाम जागासिनो। नंगौ, गाबोन थांगोन। माइनावआ रायज्लायहरबाय। दसे रायज्लायनायनि उनाव मबाइलखौ दोनबाय। नोंहानो मोजां जादोंहाय, ओंखाम जानायाव खबर लाजादों। सोर हरदोंमोनहाय? रजिया बुंबाय, जोंनि कलेजनि बर' सार सासे हरदों। माइनावआ बुंबाय। रजिया गोबां बाथ्रा बुङाखै। मोनसे बाथ्रा बुङा गावनि जानाय थोरसियाव जाखांनायखाय आखाइ सुना बुंबाय, गोदान सोदाननो खबर लाग्रा जाथारबाय। कल खालामग्राया सेंग्रा सार जाखागोन। माइनावआ जेबो बुङालासिनो स्रि थाखाबाय आरो जानायनिफ्राय सिखारबाय। फुङावनो क्लास थाखानायखाय मोजां देलायना दख'नाखौ मोजाङै जोथोनै गानना थांनो ओंखारदों लोगोनि रुमनिफ्राय। कलेज मोनहैनाय लोगो लोगो लांगोनायाव नेना थानाय बायदि मावजिया एन्जर जमनाय बायदि जमना माइनावखौ गुड मर्निं होग्रोयो सिमाङा। गुड मर्निं सार, माइनावआबो जासिफिनदों। लांगोना मोखांनिफ्रायनो सानैबो टिचार कमन रुमसिम आगान होयो। माइनाव, नों आंखौ सार बुंनो नांला। सिमाङा बुंबाय। नाथाय सार, सिमाङा बुंबावोदि, नों आंखौ सिमां दा बुंबानो जागोन। बिदि रायज्लायना सानैबो कमन रुम मोनहैबाय। सानजौफुआव खाफाल मोजांदि सानैनि क्लासआबो मोनसे पिरियडनि थाखाय अफ। सानैबो अफ थानायखाय मोजाङै रायज्लायनो सम मोन्दों। सिमाङा गोसोआव बेबायदि अफ मोनबाय थाथों सान्दों। सानैबो गावबा गावनि न'खरनि सोमोन्दै बुंदों। न'खराव साबेसे सोद्रोमा दं, सोर सोर दं खोन्थालायना लादों। बेबायदिनो मोजां आगोलनि लोगो बायदि सिनायथि जानाय बायदि मोजां लोगो बायदि रायज्लायदों। सिमां दा, आंनो कलेज खाथियाव रुम भारा नांगौमोन। आदाया रुम नागिरना होनो हागोन नामा? माइनावआ गुरैयैनो खावलायबाय। माइनावनि खावलायनाया सिमांनि थाखाय अर्डार बायदिसो जादों। मानो हाया जानो, दा बेलासियाव नागिरगोन आं। सिमाङाबो थाबनो बुंबाय। सिख्ला मानसिया माबा मोनसे खावलायबा सेंग्राया मावनो गोसो जानाया आथिङा हायाव नाङा
जाखायो। बेबायदिनो सिमांनि गोसोआबो जादों। गावखौनो क्ल'ज खालामना लानो हानायनि राहा लामा मोननाय बायदि मोनदों सिमाङा। क्लासनि सम जाफिनब्ला सानैबो गावबागाव क्लासाव थांनो थाखाय थियारि जाफिनो। साननैनि उनाव दिनै कलेज खाथियाव सिंगोल रुमखौ नागिर मोनबाय सिमाङा माइनावनि थाखाय। गोसोखौ गोजोननाय मोन्दों। गासै रुम भारानि सर्त आरो भारानि बेसेनखौ मोजाङै सोंना लाखादों सिमाङा। भारा न'आ गावनि रुमनिफ्राय बारा गोजान नंखाया। सम मोनब्लानो रायदावलांनो हागोन सानदों सिमाङा। गोसोखौ गुद गुद मोनबाय थानायखाय कल खालामना खोन्थाहरबाय सिमाङा माइनावनो रुम भारा मोननायनि खोथाखौ। माइनावजों रायज्लायनो मोनना गावनि गोसोखौ थाजिम मोनलायदों। सान्दुं गोसायाव दै गुसु लोंनाय बायदि सिमाङा। सिरि सिरि माइनावखौ गोसोखांबाय थादों। गावखौनो गाव मा जादों मोनथिनो हायाखै सिमाङा। बेखौल' गले गले गोसोखांदों सिरि सिरि सिमाङा। बेजों रायज्लायबा जोबोर मोजां मोनग्रा जादोंसै सिमाङा। थारैनो बियो दिनै माइनावनि थाखाय गोसोखौ बोरनाय मोन्दों। माइनावखौ मोजां मोनबाय, नाथाय माब्रै फोरमायनो सानदों। माब्रै गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो सानदों सिमाङा। लाजिखांनायबो मोन्दों गावखौनो गाव, मानोना गावदि दा सेंग्रा गोरलै नंला। सेंग्रा गोरलै नङाबाबो दि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो हानाय नङा सानदों हारसिंनो। मानोना सेंग्रा गोरलै नङाब्लाबो बिनि गोसोआ दे आब्रा जादों दिनै माइनावनि थाखाय। साननायफोरा बिना देबार नांदों। माइनावआ मोजां मोननो सेंग्रा दंखायो नामा सानदों आरो सानफिनदों गैया नामा होननानैबो। सानैनो मोनानि ओंखाम संनाय सम जाब्लाबो बावगारलांदों। जेब्ला न' बिगोमाया ओंखाम जाबायना जायाखै होननानै राव हरो अब्लासो हुस मोनो। जाथ'वाखै होननाल' न' बिगोमानो रुम सिङाव खोन्थाहरो। दासो आन्दाज मोनना हाखु दाखु ओंखाम संनो लाहार फाहार खालामो। सप्तानै जाबाय सिमाङा रुम भारा नागिरनानै होनाय रुमाव थाफैनाया। माइनावआ सिमांखौ कलिग महरै मोनना गावनि खाफालखौ मोजां मोनदों माइनावआ। बेखायनो सिमांजों मोजां खाथि लोगो बायदि जानो हादों। सिमाङाबो सानफ्रोमबो खबर लाखायो। क्लास लानो थांब्लानो सानैबो ज' थांग्रा जालांबाय। दिनैबो गामा खालिनि बायदि माइनावखौ रायदाव हरदों सिमाङा आरो सानैबो गुड मर्निं होना कलेज फारसे रिक्सा गाखोना थांबाय। रिक्सा सायाव माइनावजों जिरायजाबनो मोनोब्ला सिमाङा जोबोर गोजोनो। बेखायनो जानो हागौ सानफ्रोमबो रायदावलाङो सिमाङा। रायदावलांनोबो सुबिदा गोनांखा, नाथाय दिनैसिम गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो हायाखै सिमाङा। दसे थांब्ला बिसोर कलेज मोनहैबाय आरो गावबागाव क्लासाव थांबाय। सिमाङा गावनि रुमाव हारसिं माइनावनि बाथ्राफोरखौ बारानिफ्राय बारा सानलांनो हमदों। बेखौ नुब्ला जेबो गोसोनि बाथ्रा बुंनो हाया। नुब्लाथाय गोसोखौ मोजां मोनो, बेखौसो गोसोखाङो सिमाङा। खाथियाव थानाय मबाइलाव माइनावनि नाम्बारखौ दिहुनना कल हरनो ना हरा सानदों। दसे सानना कल हरबाय माइनावनो। दानियासो सानैबो रायलायो 1 घन्टासो। थेवब्लाबो गोसोनि थोनाय एबा गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो हायाखै सिमाङा। बुंनो सानो नाथाय बुंनो हायाखै। दसे गोबाव रायलायखांना फन दोनो सिमाङा आरो गोसोखौ स्रां स्रां मोनलायो, गावनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनो हायाखैब्लाबो। सप्तानैसो जाबाय माइनावनि देहानि लिरथाया लासै लासै खम जाबोनाया। माइनावआ गावखौनो गावनि देहानि लिरथायखौ खम जानायखौ आन्दाज खालामदों। लोमजानाय, खर' सानाय आरो बाज'नाया एबा खिनाय जानाया गले गले जासिनदों। खाथिनि डाक्टारनाव दिन्थिदोंब्लाबो मुलि लिरना हरदोंब्लाबो नाथाय देहाखौ मोजां मोनाखै माइनावआ। बारानिफ्राय बारा जासिनदों बिनि लोमजानाया। सिमाङा खबर लाब्ला मिन्थिबायदि बियो लोमजादों। देहाया बिनिया बाराद्राय जाथारदों। बेखायनो सिमाङा गुवाहाटि मेडिकेल कलेज हस्पिटालावनो लांनो थाखाय रेडि जाखाबाय। सिमाङा हागौमानि बेखौ मदद होदों आरो अट' भारा लाबोना गुवाहाटि मेडिकेल कलेज हस्पिटालसिम लानानै थाङो। गोजोन्थों सिमां दा, नों नङाबा आं हारसिं जारला गोलैथारगौमोन, माइनावआ गुरैयै बुंबाय। GMCHआव फेमेल वार्डआव माइनावखौ थिसनदों। साननो जाबाय दिनैजों दाबोनो माइनावनि लोमजानाया खम जानो रोङाखै, खिनायाबो थाबथानो रोङाखै।
डाक्टाराबो बिनि लोमजानायखौ हमस्लाबनो हायाखै। थै आनजाद खालामब्लाबो हमनो हायाखै बेरामा मा जादों। बेखायनो लोमजानाया बारानिफ्राय बारा जालांदों। जानो हायाखै जादों। सिमाङा साननैनिफ्रायनो नायफा नायफा खालामबाय थादों आरो सम सम डाक्टारफोरजों रायदावदों आरो सोंदों। नाथाय डाक्टारफोराबो दाबो मोजाङैनो हमनो हायाखै बिनि लोमजानायखौ। सिमाङाबो गोसोखौ गिलिर मोनदों। माइनावआ गावनि लोमजानायखौ हमस्लाबनो हायाखै मा जादों। हरखाब जेबो जायाब्लासिनो बेबायदि लोमजानायाव मा बेमार जादों हमस्लाबनो हायाखै। डाक्टारफ्राबो बेरामखौ फाहामनो नाजादों नाथाय हायाखै। सम सम मुलि जाब्लाल' दसे लोमजानाया हामखाङो, खिनाया थाबथायो, बिनि उनाव जाखांफिनो माइनावनि लोमजानाया। रतना दिनै बिबाजै जानाय सासेखौ गुवाहाटि मेडिकेल कलेज हस्पिटालनि फिमेल वार्डआवनो नायनो फैदों। बिबाजै जानाय सासेखौ थांनाय साननै सिगां बे वार्डआवनो दोनफैदों जेराव माइनावखौ ट्रिटमेन्ट खालामगासिनो। बिबाजै जानायखौ नायनो फैनायाव हरखाब मोनसे बेडआव माइनावखौ नुनो मोनो रतना। बेखौ नुना रायदावो आरो मा जादों सोङो। खाथियाव थानाय सिमाङा बुंनानै होयो गासै जाथायखौ, खोन्थानानै होयो बेरामानि हालोदखौ। माइनावआ लासै लासै फुथेयै रायै बुङो। मा खबर आदा? आंहा लोमजानाया गानो रोङाखै। बेनि हालोदखौ नुनानै आरो बेनि लैखोनफोरखौ नुनानै रतना दसे गोसोआव सानखाङो आरो सिमांखौ बाहेरायाव लांना थै आनजादखौ मोजाङै लानो थिनो। दसे उनाव डाक्टारा वार्डआव हाबफैयोब्ला रतना डक्टरजों मोजाङै सावरायलायो। डक्टरखौ HIV/AIDS थै आनजाद लानो खावलायो। रतना बिनि लैखोनफोरखौ नुनानैसो सन्देह खालामना बेबायदि डाक्टारखौ सिरियै खावलायदों। डाक्टाराबो राजि जादों। GMCHआव थानाय HIV/AIDS थै आनजाद खालामग्रा लेबरेटरियाव माइनावनि थैखौ लांदों। सिमाङा नाथाय दाबो बिसोर सानैनि रायलायनायखौ हमनो हायाखै। सिमांनोबो खोन्थायाखै रतना। रतना माइनावनि हालोदखौ नुनानै न'आव थांफिननांगौब्लाबो खाथिनि बिबाजै जानायखौ दसे नायनानै थांफिनगौमोनब्लाबो थांफिननाय जायाखैसै। माइनावनि थै आनजादखौ नायनो थाखाय सानसे थालांबाय। माइनावनि थै रिपर्टखौ रतना नुनाय लोगो लोगो गिखांबाय आरो बागदावखांबाय। सिमाङा मा जादों होननानै सोङोब्ला नाथाय सिमांनो रतना खोथाखौ मोजाङैनो बुफ्रुनानै होआखै। लोमजानाया बारानिफ्राय बारा गिनांगौ गैया होननानैल' बुंबाय आरो थाबैनो डाक्टारखौ बुंना गुबुन मोनसे जर'खा वार्डआव मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय शिफ्ट खालामनाय जागोनल' होननानै बुंबाय। सिमाङा मदद होफादों आरो जा नांगौ मुलिफोरखौ बायदों। डक्टर आरो रतना खोथाफोरखौ बाथ्राफोरखौ लाखुमानानै रावनोबो खोन्थायाखै। माइनावनि HIV/AIDS बेराम जानायखौ रावनोबो खोन्थायाखै आरो माइनावनोबो खोन्थायाखै। रतना सिरि सिरि सानबाय सिख्ला बैसोआव बे बेरामा बोरै जानो हाखो? गावसोरनि गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि जाबाय सानदों रतना। बे बेरामा जाब्लाथायथ' दि हामनो रोंखाया बेखौ मिन्थिखागौ रतना। बेखायनो गोसोआव गिनाय आरो दुखु मोनदों। सप्तानैसो ट्रिटमेन्ट लाखांना न'सिम लाना थाङो सिमाङा माइनावखौ। नाथाय माइनावनि देहाया दाबो मोजां जायाखै। सिमाङाबो मिन्थियाखै बेमारा मा जामारदों। माइनावनि न'खराव मोनहैनानै माइनावखौ दोननानै फैफिननो नाजायो। सिमाङा सिरि सिरि सानबाय थायो मा जामारदों गाव गोसो गोरबोजों मोजां मोननाय माइनाव सिख्लाया। फैफिननाय समाव माइनावखौ मोजाङै थादो होनना रायदावना फैफिनब्ला लांगोना मोखाङाव रतन आरो सानैसो लोगोफोरखौ फैनायखौ लोगो मोनो। रतनजों दसे रायदावना गुवाहाटि फारसे थांफिनो सिमाङा। नोंथांमोना सल'मा फरायथिनाय आयदानि 14थि खोन्दोखौ खोनानो मोनबाय। बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलआ फागुन दाननि सल'मा फरायथिनाय आयदानि 14थि खोन्दोनि उनावनो 15थि खोन्दोखौ थाबैनो लानानै फैगोन आरो बे खोन्दोआनो जागोन जोबथा खोन्दो। सल'मा फरायथिनायनि जोबथा खोन्दो 15थि खोन्दो आरो बे 15थि खोन्दोखौ नोंथांमोना थाबैनो खोनानो मोनगोन। नोंथांमोना सल'मा फरायथिनाय हाबाफारिखौ माबायदि मोनदों बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। थाबैनो नोंथांमोना सल'मानि थुंगेनाय खोन्दोखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन। बेनि थाखाय नोंथांमोना दान्दिसे नेबावनो नांगोन। गोजोन्थों।